आसाम हलंगिनिफ्राय अरुणाचल प्रदेशनि गहपुर तिनिआलियाव मैगं फालांगि खालामग्रा गहपुर हालाम गयमारी गामिनि सान नार्जारी मुंनि फालांगिनिफ्राय पिस्तल आरो देगार दिन्थिनानै इउनियननि मुं लानानै गुन्दागिरि खालामनानै रां सिख'नानै लांनो खाबु नागिरनायखौ गाग्लोबदों अरुणाचल प्रदेशनि सानै दुथांफोरा। ओनसोलाव बेफोरबायदि गिख्रंथाव जाथाया जाबाय थायोब्ला सोर होगोन फालांगिरिफोरनो रैखाथि? हाथियार दैनानै माबोरै उदाङै बेफोरबायदि रांनि डकायत खालामनो हाखो? सोंथि बेरखांदों फालांगिरिफोरनियाव। आङो मैया हाथायमोन, मंगलबार हाथाय, जों सप्ताहै मंगलबार हाथाय जायो नालाय, जों बेहाय माने थाङो आरो माने मैगं बेफारिफोरखौ लाङो आं गारि लानानै। दा बेहाय आङो बिसोरखौ बोख्लायजोबखांनानै दोननानै आङो गारिखौ पार्किं खालामना दोन्दोंमोन आरो। दा गारि पार्किं खालामना दोननाय समाव माने आं गारि सिङावनो दंमोन, ओरैनो उन्दुलांनानै दंमोन आरो आं। ओमफ्राय बे समावनो माने दुथां सानै फैनानै आंखौ माने बुलाबुसि खालामदों आरो। माने इउनियननि नाम लाग्रोदों बिसोरो। आं इउनियननि प्रेसिडेन्ट होननानै बुंग्रोदो आरो। इउनियननि आं प्रेसिडेन्ट। इउनियननि नामथ' बुङाखै, इउनियना अनेक इउनियन दं नालाय, जाय जिखुनु इउनियन होनदों आरो बिसोरो। ओमफ्राय दा बिदि होननायलाय आं ओमफ्राय बे बुंबाय आरो दा रिसिप्ट दंना गैया दहाय फुङाव फैनायनि जिथु इउनियननि रिसिप्ट। दा बे रिसिप्टआ दङ, दहाय फुङाव आं लाबोखादों बे रिसिप्टखौ होनना बुंबाय। ओमफ्राय आं रिसिप्टखौ नागिरबाय गारियाव, होमबा नागिरबा होमबा बिसोरो बै फारसेथिं सासे हाबबाय, बै फारसेथिं सासे हाबबाय आरो दरजाजों, दरजा खुलिनानै। दरजाया खुलिखानाय नालाय आं खुलिनानैसो माने थादोंमोन नालाय। ओमफ्राय हाबनानै दाना एकदम आंखौ दांग्रोमलाबायबाय, माबाय एकदम मबाइलखौ हमथेना लाखादों आं सिफियाव। ओमफ्राय साबि आखाइयाव गैथ'वामोन, आं गारि माबायाव सिट सिङाव दोन्दोंमोन आरो आं साबिखौ। ओमफ्राय बिदिनो फैसा पकेटआव दंमोन। आं बे गस्ला सार्ट गानाखैमोन आरो, आं गस्ला गिन्जिल' गानदोंमोन गरमखाय। खै हाजारसो फैसा लांखो बिसोर? आंनिफ्राय दा पकेटआव दंमोन 150 थाखा दंमोन। ओमफ्राय फैसाया नोंनाव आरो बेलेग जायगायाव फैसा दंबावो नामा, फैसा बुरजा? ओमफ्राय फैसा बुरजाया माबायाव गारियाव माने बाक्सुआव, गारिनि बाक्सुआव आङो मानि पार्सखौ दोन्दोंमोन आरो लक खालामनानै। दा बेखौ मोनलांस्लाबासै आरो बिसोरो, हाखु दाखु जाबाय बिसोरो, मोनलांस्लाबासै, बेखौ मोनफिननायसै आरो। पुलिसनाव एफआइआरफोर होदोंमोन नामा? औ, एफआइआर होदोंमोन पुलिसनाव। ओमफ्राय दा पुलिसा जेबो एक्सन लानायखौ नुवाखै आरो आं। दा मा होनदों नोंसोर पुलिसनाव? दा पुलिसफोराथ' जेबो खबर मोनथ'वाखै आं पुलिसनिफ्राय। दा जायगायाव मोनदों जाथाय जानाय? सेम्पु गहपुर तिनिआलि गेजेराव आरो ओरै माने फारसेथिंजाय सेम्पुबो जायो, ओमफ्राय गहपुर तिनिआलि जायो आरो। बेहाय माने सिसि केमेराबो दंखायो, जों लामायावनो पार्किं खालामो नालाय। दा माने सिसि केमेराया माने बेखौ हमहोनो हायो आरो, माने सिसि केमेरायाव नायबा नुगोन आरो। माने आंखौ लाङाखै माने पुलिसफ्रा, माने गावसोर गोजा थांदों बे माबा केमेरा फुटेजखौ नायनो, बिसोर गोजा थांजोबदों आरो। दंमोन नामा हाथियार? औ, सिलाइ दंमोन, सिलाइजों नैबेहाय बुदों, खावलाया बुख्रांदों, दा एसे सेमदों। ओंखामबो जानो हायाखै आङो, हाथाय सानाया। ओमफ्राय सासेया देगार लादों। दा औ, बेखौ देखायना सिगिदों आरो। ओमफ्राय पुलिसफ्रा बुंदों दा माने नंखायसो बियो, माने सिलाइया अरिजिनेल सिलाइ नङा, बियो ड्राग्स जाग्राफोरसो। दा बिसोरलाय बोरै अरिजिनेल सिलाइखौ मोनगोन, बिसोर लानो हाया अरिजिनेल सिलाइखौ, बिदि होनना बुंदों आरो पुलिसफ्रा। एक्सन लानायनि खोथा जेबो बुंथ'वाखै आरो? दा एक्सन लानायनि जेबो खोथा बुंथ'वाखै।